जाय बिथांनि थाखाय जों दिनै गसंथानो हायैनि सैज्य हायैनि थाखाय बेखिनि थांनाय 24 तारिखनि केसखौ लानानै जों दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों। गिबियाव फिथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। लेक गोजानै सिगांहाय हाग्रासोमोन बेयावहाय, खिन्थु दा मोनसे फुख्रि बायदि लेक बानायनानै दोनबायना, फैनानै नायफैनो हागोन। बेंगलरनि हरमआव होननाय मोनसे जायगायावहाय बियो, आरो साइडजोंहाय बिफां लाइफां सारिगिदिं दंजोबो। नै नायनोबो मोजां, गोबां मानसिफ्रा फैनानैहाय थाबायफैयो, एक्सारसाइज खालामफैयो। नोंथांमोना नायलांदो। रायजोफोर, नोंथांमोननि थाखाय मोनसे आरोबाव भिडिअ लानानै फैबावदों। रायजो राजा नोंथांमोन बयबो मिथिखागौ, जोंनि बर'नि गेजेरावहाय सासे हालां बाजार इउथ BPFआ केस होजाबाय होननानैहाय। दा मानि थाखाय केस होजादों नोंथांमोनाबो बेखौहाय मिथिगौ ना। दा हालां बाजार इउथ BPFआ बिनि अनारा हमजासिगोन। जाहोना जाहैबाय BTRनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीखौहाय सासे BCDCनि चेयारमेन आलमा दैमारिखौहाय लानानै खारदों होननानैहाय गाज्रि मुं नटिस फोसावना होनायनि थाखाय बिथांखौ हमदों। आं माब्लाबाबो सानफेराखैमोन BPF सापर्टारफोरनि गेजेरावहाय बेफोरबायदि एसेबां नंखाय बाथ्रा बुंनानै होग्रा दं होननानै। बेल' नङा, जानो हागौ लोगोसे सेन्ट्रेल इउथ BPF आरो क'क्राझार इउथ BPF, आइ लाभ इउथ BPF, लोगोसे हालां बाजार इउथ BPF, बे सासे अनारानो जानो हागौ। बिथांनि कमेन्ट्सखौ नायोब्ला जोङो ओरैबायदि गाज्रि नायथावै, खोनासंजाथावै मोनफ्रोमबो बिथांनि कमेन्ट्सआवहाय जों नुयो। दा बुंनो थाङोब्ला बिनि मेन प्रफाइलखौहाय अपेन खालामनानै नायोब्ला मोनसेबो भिडिअ'आनो थार नङा आरोना। मोनफ्रोमबो नंखाय भिडिअ' हगारनानैहाय लाजि फोनांनाय, सोरखौबा रायनाय, एडिट खालामनानैहाय होनायखौल' जों नुनो मोनदों गाइस। दा जोबोद मोजां मोनदों बेबायदि कमेन्ट्स होग्रा आरो बेबायदि नंखाय भिडिअ' हगारग्रा मानसिखौहाय हमनायनि थाखाय। नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ ससियेल मिडिया, फेसबुक पेजनि गेजेरजोंहाय आरो इउटुब बेफोरनि गेजेरजोंहाय होगासिनो दङ, निउस पर्टेलावबो। दा नोंथांमोना नायगासिनो दं जानो हागौ। नाथाय आं सानो बेबायदि गाज्रि कमेन्ट्स होग्रा मानसिफोरखौहाय एक्सन लानायानो मोजां, आरो इलेक्सन बायनायनि उनावसो बिसोरखौहाय जेलनिफ्राय बख'नांगौ। जानो हागौ बिथाङा जेलनि दालि ओंख्रि जानो थाखायनो बे खामानिखौ मावदोंमोन। बेनिखायनो बिथाङा बेबायदि नंखाय भिडिअ' हगारदोंमोन। आरो बिथांनि भिडिअ'खौ नायोब्ला 100आवहाय 90%आनो गाज्रिखाय। स' गाइस, नोंथांमोना नायलांदो जोंनि बारग' एक्स एनडेपि बिदा फंबाय दावहारुफोरा मा फोरमायदों नैबे भिडिअ'नि गेजेरावहाय। हिसाबै आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोबाय। दिनै 26 तारिख अगस्टनि 2023, दिनै बेयाव जोङो दसे सम मोनसे प्रेस मिट लानो गोनां जादों। मानो होनोब्ला माखासे जाहोनफोर दङ, बिनि थाखाय जों बेयाव जयै मोनसे बारग' एक्स एनडिपि हिसाबै जोङो बेयाव ज' जथुमदों दसे समनि थाखाय। दा बेनो जाहैबाय, जों माखासे थांनाय 24 तारिखआव जिनाखि जोंनि फेसबुक पेजफ्रावहाय ओंखारदों माखासे एलिगेसन, बियो जोंनि आगुनि जोंनिनो आफादगिरि गबिन्द चन्द्र सार बिथांनियाव गोबां फेसबुक पेजावहाय गोबां एलिगेसन, गोबां माने लाजिनांथावथाव, गोबां माने एकदम बुंजाथावै बाथ्राफोर, फोथायजाथावै बाथ्राफोर, माने बे बाथ्राफ्रा दिनै मोनसे ससियेल मिडियाआवहाय ओंखारदों आरो। बिनि थाखाय माखासे जों क्लियारिफिकेसन होनो सानदों बारग' एनडिपिनिफ्राय। दा आङो बेखौ बुंनो सानदों जे दिनैहाय जोङो प्रेस मिटआव थांनाय 24 तारिखआव जिनाखि ओंखारदों, हालां बाजार इउथ BPF मोनसे फेसबुक पेज दङ, ओमफ्राय बेयाव आइ लाभ BPF मोनसे फेसबुक पेज दङ। बेयावहाय माखासे एलिगेसन, माखासे एकदम मुगैथाव मोनसे बाथ्रा जोंनि बारग' आफादगिरि एक्स एनडिपिनि आरो दा जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सासे गोख्रों डिपुटि चिफ हिसाबै
दिनैहाय जि रुलिंखौ सालायगासिनो दं बिथांनि सायाव ओरैबायदि गाज्रि मोनसे बेबहारजों माखासे बाथ्राजों गोबां कमेन्ट्सफोर माने फेसबुकाव होदों आरो दा बेनि थाखाय जोङो बेखौहाय क्लियारिफिकेसन होनो थाखाय बेनि एगेन्स्टआव होनो थाखाय जोङो बेयाव जोङो जथुमथुम मोनसे प्रेस मिट जों खालामनाय जादों आरो दा आं बेखौनो बुंनो सानो जे दिनै बिथांमोना जि खोथाखौहाय एलिगेसनखौ होबाय बुहुत लाजिनांथाव बाथ्रा दा बिथांमोना माने जाथावि बाथ्राखौ बुंनायखौ जोङो एकदम जोङो बारग' एनडिएफबि जोङो सोंखारिदों जोङो ओरैबायदि मोनसे गोख्रों रावै जोङो बुंदों दिनैहाय बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों पिंकु ब्रह्म बिथाङा जिनाखि फेसबुक पेजावहाय हगारनानै होदों जिनाखि एलिगेसन गाज्रि मोनसे जाथावै खुनु जिबनाव जायै मोनसे बाथ्राफोरखौ बुंना होदों आरो बेबायदि एलिगेसनखौ होदों दा बेखौ जोङो एकदम मुगैथाव जोङो एकदम कन्डेम जों खालामदों आरो माने बिथांनिसिम जों सोंखारिदों आरो दिनैहाय जोङो बेखौ जोङो बुंनो सानो जे बारग' एनडिएफबिनिफ्राय बिथांनि सायाव जिनाखि आयेन हिसाबै आयेन गथ' बिथांखौ साजा होनांगौ बिथांखौहाय जेरखम माने बेबायदि मोनसे मानहानिनि सायाव बिथांखौ जेरै साजा आयेन खानो दङ बेखौहाय साजा होनांगौ जोङो बारग' एनडिएफबिनिफ्राय गोख्रोङै जोङो बेखौहाय दाबि दैखांदों जेनाखि जाय बिथांमोना जायफ्रानाखि बे खोथाफोरखौ बुंदों पिंकु ब्रह्म बिथांमोना दा बे बाथ्राखौ भबिष्यत जाहाथे जेबो उनावहाय बुंफिननो हाया आरो बुङा आरोबाव खुब साबधान जानाया मोजां बिथांमोना जोंनि सायाव बिदि एलिगेसन जानायखौ गोजानाव आरो जानगाराव थानांगोन नङाब्ला जोंबो माबा मोनसे इनिसिएटिभ लानो गोनां जागोन बारग' एनडिएफबि हिसाबै जों बेयाव रावखौबो जोङो माबा मोनसे मेनसन खालामनानै जोङो बुंनो थाङा बे बेक्ति हिसाबै जोङो बिथांखौ जोङो बांसिन जोङो माने सोंखारिदों बिथांखौ जोङो बांसिन जोङो बुंदों आरो बेयावहाय आयेनगत हिसाबै जोङो प्रसासन बिथांमोनखौबो जों खावलायदों आयेन हिसाबै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जेनाखि एसपि सारनिसिमबो जोङो खावलायदों आरो बे जेसेबांनाखि बेयाव जोंनि पुलिस प्रसासननि थाना दङ बिथांनिसिमबो जों खावलायदों बिथांखौहाय आयेनगत हिसाबै बिथांखौ माने साजा होनांगौ बिथांखौहाय जेरै साजा होनांगौ बेबायदि साजाखौ मोननांगौ जोंनिफ्राय जोङो गोख्रों रावै जोङो सोंखारिनानै जों बेबायदि दाबिखौ जों दैखांदों केसआ होखानाय जाबाय बिथांनि सायाव केसआ अलरेडि रेजिस्टार जाबाय उदालगुरियावबो जाबाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवबो जाबाय केसआ अलरेडि जाबाय बिथांखौ जेरै आयेनगत बेबायदि साजाखौ होगोन आरो जों बेखौ फोथायनाय दङ पुलिस प्रसासननि सायाव बेखायनो जों आरो खेबसेबाव जोंनि पुलिस प्रसासनखौहाय आङो आरोबाव खावलायनाय थाबावबाय थांनाय 24 तारिखआव जेरैबायदि मोनसे जोंनि गेजेराव समस्या जानानै थांबाय बे समस्याखौ लानानै जों दिनै एक्स एनडिएफबि हिसाबै जों सहायनो हायाखै जाय बाथ्राफ्रा समाजाव गोरोबा जाय जुक्तिखौ लानानै जों दिनै शेयार खालामनो हाया बिनि थाखाय जों दिनै बायध'था जादों दा बेनिखाय जोङो गोख्रों रावजों बुंनो सानो बा बुंनांगोनबो जायफोरखौहाय जोङो दानि परिबेसाव दानि हालोदाव बेखिनि गावजों गाव मोनसे बांसावलायनाय निन्दा होलायनाय बा सोरखौबा मुं सुनानै माबा मोनसे टारगेट खालामनाय बेखिनि समस्याखौ लाबोनायाव हयथ' बेक्ति हिसाबै जाय बेक्तिया मावदों बियो पार्सनेल हिसाबै आयेनगत आयेना जेरैबायदि बिथोन होदों बेखौ गोख्रों भाबै मावनांगौ अलरेडि जानो हागौ बिथांखौ हयथ' प्रसासननिफ्राय मोननायानो जाबाय दा जों बेखौ खावलायदों गोख्रोङै आयेना जेरै थोनो जाहाथे बिथाङा आयेन बायदि खुनु निमाहा गैया सोरनिबा खाबु फलानजों सोरनिबा फाव फान्दायनायजों जाहाथे गोरलैयै माबा मोनसे राहाजों बख'नायनि लामाखौ सरकाराबो दिहुनना होनो हाया दा बेखौ जाहाथे जों साफ्रोमबो रायजो राजा बा मोनफ्रोमबो दल संगठन बयबो जाहाथे जोंनि गेजेराव जोंनि समाजाव बेफोरबायदि जाथाया आरो फिन आरो दाजाबावथों जों बेखौ जों खावलायनो सानदों दा बाथ्राया बेनो जोङो गोसो गैयामोन बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै बबेबा मोनसे संगठनखौ लानानै बा सोरबा बेक्तिनि सायाव जोंहा बेबायदि जेनेबा प्रेस मिट होनांगौ बा सोरनिबा एगेन्स्टआव माबा मोनसे बाथ्रा बुंनांगौ बेखिनिखौ जों गोसो गैयामोन जों दिनै बायध'था जादों जाय बायध'थाखौ लानानै जों दिनै जोंनि जायफोरखौ जोङो मान सनमान होयो जायफोरा जोंनि गार्जेन जानानै दिनैसिम दङ आरो जायफोरखौ जोङो फार्स्ट टु लास्ट जों मोननो हादों जाय बिथाङानो जाहैबाय गबिन्द बसुमतारी जों बिथाङानो जोंनि थाखाय गार्जेन बिथाङानो जोंनि थाखाय लामा दिन्थिगिरि जाय बिथांखौ जों जेब्लायबो सनमान होनांगोन
जानो हागौ बा राजनितिकआव बाहागो लादों। हयथ' जोंनि समाव जोंनि जेसेबांनाखि मुहुर्त सम खैदां खैफोद जों जेरैबायदि बिपदआव गोग्लैदोंमोन, बिथाङा गावनि गोसोनि थोरजों मोनसे संगठनखौ फोथांलांनो थाखाय, जातिखौ मोनसे बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बिथाङा गावनि बेसेन गोसा मेलेमजों जेरैबायदि दैदेनबोबाय, जों बिथांखौ जेरैखि जाया जों सनमान होगोन, बावनोबो हानाय नङा आरो बावथावना मोनसे जुक्तिबो नङा। जाय बिथांनि थाखाय जों दिनै गसंथानो हायैनि, सैज्य हायैनि थाखाय बेखिनि थांनाय 24 तारिखनि केसखौ लानानै जों दिनै बे प्रेस मिटखौ होनाय जादों।